हेल' सोनाफोर ओक्किफोर मादैया नै खावब्ला नुजाफैलायबाय गुरब्लेब्ले महर मोखांखौ लानानै सोनाफोर मोखां हाफांफांखौ लानानै आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोरबो बयबो मोजाङै दं होननानै दे सोनाफोर जाय आंनि चेनेलखौ मोजां मोनगिरि बेथ' नायखायोनो जाहैबाय सोरबाफोर गोदानै चेनेलाव हाबदोंब्ला आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै साबस्क्राइबखौ खालामहरलायलायदो दे आगैफोर आदामोन बाजैमोन आब'मोन मोजां मोजां कमेन्ट्स लिरहरलायदो मादैनि भिडिअआथ' बेनोसै दिनै जोंहा न'खर फोथारगोन सोनाफोर न'खर फोथारनायनि भिडिअ हरगोन बेखौनो देखायहरगोन दे मादैया मादैनि भिडिअखौ जोबजासिम नायदो अननानै दसेखिनिबाबो थ' बिदिब्ला मादैया भिडिअखौ थाब स्टार्ट खालामलांसै दे सोनाफोर आंना फिसाया नै स्कुलाव गावसिनि कालचार प्रग्राम दंनो कम्पिटिसन गावबागाव माजों मोसायो बेहा बड' ट्रेडिसनेलजोंनो मोसानोसैनो मा प्रग्राम होनदोंमोन मा डान्स कम्पिटिसन बयबो मोसानो हायो क्लास 6निफ्राय 12सिम सासेया मोसालानो रेसम नों मोसाखालाना दे थांदो मोजाङै बेस्ट अफ लाक दे मा थांदो फैबाय नै बिबथियाबो थांनो दे माबाद' बाय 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 दे बाय बाय रेसम मादैया नै बिबार खाबाय रायजोफोर दिनै न'खर फोथारनो नागिरदों नालाय जोंहा ओंखाम गोरलैबो जानोसै ओमफ्राय दाखालि लोमजालु साजालुनि थाखाय बियायं लोमजानाय बयबो न'खराव एसे लोमजालु साजालु जादोंना न'खर फोथारनानै दिनै फोथारनानै न'खर सान्थि जैग होनो नागिरदों बेजों लोगोसे ओंखाम गोरलैनि बोथोराबो सफैबाय ओंखायनो दिनै सान्थि मानि न'खरखौ फोथारजोबनोसै आरो गोथारनो बिबार खाबाय नै गासिबो नै जमा जाजोब्बाय प्रसादखौबो हाखांबाय गाइखेर गुइखेर गासिबो जमा खालामजोब्बाय दिनै जैगल' सावगोन नालाय बुरा बाथौ गासिबो प्रसाद मुथाखौथ' होनाय जाया दिनै सावगारनायनिसो नालाय न'खर फोथारनोसो नागिरदों नालाय रायजोफोर नै बेलाय रायफोरगिरि मुनियाबो फैबाय मालाय जागायबाय रायजोफोर जोंना नै न'खर फोथारनायनि हुम जैग होनाया आंनि हासबेन्डआथ' स्कुलाव थांबाय बिसिना फर्थ सेटारडे सेकेन्ड सेटारडेबाबो बन्द' गैया नालाय आंहाथ' दिनै सेटारडेजों न'आवनो थानानै आराम सावनो मोनबाय सान्ति बिन्दासथार आंहा दिनै रायजोफोर नायलांबाय थादो जोंनि हुम जैग सावनायखौ दाना मादैमोनहा गावबागावनि थाखाय बयबो न'खरनि थाखाय गाबख'बाय दे इसोरनाव आर'ज गाबबाय न'खर सान्ति थानायनि थाखाय Disember happatı bu sözden boraynaydın logote sofonsa upaya bu sözden sonra kalmıştı. Atın pura bu. Atın pura bu diyor.
डिसेम्बर गेजेर सावबाय जानुवारिसिमा फुरा माबायदि जानुवारिसिमा दै सान्थि लोंनोसै दाना बयबो गोथार जानायनि न'खराव गथ' गथायनोबो दोननोसै सान्थिखौ मादैमोनहाबो बयबो लोंजोब्बाय बिजावजालि साथामबो आंबो लोंनोसै दानिया आंनि बियायं थ्रिसायाबो लोंबाय हनै जा जाथारबाय दे जोंना थ्रिसाया खम नङा अख्राबो अख्रा देहा सोलेर गासिबो सान्थि जाथोंसै मादैमोनहा रायफोरगिरि मुनिनि दान दक्षिणाखौ बाहाय होखायो नै जोंहा जेवारिजों लोगोसे दाना होनोसै नैबे दा जेन'बा गाबोन रबिबार थांनानै बै रबिबारावहाय मैस्र रबिबाराव बयबो नै दंखायो मालाय बुकिंसो हाया 9थासोबाबो जायो 9थानि मोननै गोजोन दङ सान्थि जैग' सावबावनांगौ नालाय बेखौ रायलायदों रायजोफोर बे न'खरखौ दिनै फोथारबाय ओमफ्राय न'खर सान्थि सावना होबावनोसै खनसेबाव न'आव लगे लगे होयो जोंना जैग'आवनो दक्षिणाखौ जोंहा नै जाग्रा लोंग्रा रानबाय फुजाया जोबनानै नैबे रायफोरगिरि मुनिनो होनसै नैबेखौ काला नैबे एसेल' मोननैल'सै नालाय बैथ' दङ सन्देसाथ' बुरजायैनो दङ बेखौ जोंबो जानोसै जयैनो रानबाय नै रायफोरगिरि मुनिनो हैनोसै जोंबो जानोसै दे रायजोफोर नायलांबाय थादो ओंखामबो उखैबाय जोङो एबारसो ओंखाम ओंख्रि संजोबनोसै जोंहा थांनो ओंखारबाय नै जैग'आ जोब्बाय नालाय गासिबो बिदाय लाजोब्बाय दाना गोदो लोंबा साहा नायफिननाय लोंखांबाय जाखांबाय ओरैबायदि गामियावबो नुबाय जै जौगादों देखा थाखा लोंसैब्रा जेला थांगोन बै लोंनाय समाव एकदमबारे जौ लोंनायनि डायलग होदों दोनखोमानाय बथल औ फुजा जोबखांनानै नै मादैमोनहा दालि ओंख्रि संनो होननानै लाबाय सुनोसै नै आं ओंखायनो न' सिङावनो सुनोसै बाहेरायाव लांबाय थाला सनाफोर थाव सेरनोसै नै दालिखौ सामब्राम एवग्रोना लानोसै एसे रायजोफोर खेबसेनो एवखाबाय दे हाखु दाखु जाबाय सानजौबोबाय नालाय 10थायानो बारखाबायदां होथोंसै आङो रायजोफोर खेबखायैनो एसेल' संबाय दालिखौ दा आलदा ओंख्रि संबावनाय जाखागोन नैबे फान्थावखौ भाजा जानोसै आं भाजा हानोसै नैबे टमेट'खौ बाथोन एवनोसै गथ'फ्रा मोजां मोनो बिमादैमोनहाथ' जाखानाय नङादां ओमफ्राय सामब्राम गुफुर लाबाय सामब्राम गोजा लाबाय नै हानोसै गथ'आनो नै लिलि लाला रेगनिफ्राय हाननानै दोनलाजोब्बाय नै दुन्दियाफ्राबो नस्थ'सो जालाजोब्बाय लाबोनानै दोनखाबाबो नस्थ' जायो गोमो गोमो लान्जाय गोलावफोरनि दारि गोलावफोरनि बुस्थु नालाय सेस गोमो गोमो जाजोब्बाय न'आवबो गैथ'आनो दासो गोरलै गोरलै रायजोफोर मानसि बुरजा नालाय जोंहा बुरजा नांगौ जाहैयो लाबोनानै दोनफैबाबो नस्थ' जायो माथो खालामबावनो फान्थावखौ एवबाय नै मादैया बियो मोनसे आरो थिब मोनसे एवबावनांगोन दे रायजोफोर जोंना थिब मोनसेल' एवनाया थोआ बे मोनसिगोनानो नै खनसिं एरबाय थायासां जोंना नै साराया बिदिनो गोसोम गोसोम जायो रायजोफोर रेस्ट गैयै संनाय नालाय मानसि बुरजानि फुंनि सोरांनायनिफ्रायनो बे मिरामिस साराया टमेट' एवनोसै नै रायजोफोर मादैया ओरै संगासिनो दङ बिमादै सानैया हरैजाय गोजौआव न'नि गोजौथाराव बिस्रा माइ बुख्रुबगासिनो दङ माइ गोरलै फुल फाख्रि 10 बजासो हानानै लायदोंना बेखौ बिस्रा
बुख्रेबगासिनो दङ आं गाखोनो हायैखाय गाखोआखै आंहा जों संनाय खावनायनि लाहार फाहार फुजाजोबनानै मावलागासिनो दं फारा फारि ओंखाम गोरलैनि बावजेननायनि खालामगासिनो दङ बिस्रा टाइमाबो गैयाना रायजोफोर शुक्रबारावनो बावगोन जोंहा ओरैनो एसे बावनानै जाथायनानै दोननोसै जानायखौ बाहेरायाव ओंखारला ओंखारलि जायो होननानै दोनसै एसे थाबनो सालामिसो होगोन जोंहा 18 फाथालि ना मा देग्लायजों बोसोरथाम जाबाय देग्लाय जोबसिगोन रायजोखौ बुख्रुबगासिनोथार नै बिसोरो माइखौ गोजौआव एखे सान्दुं दां नांनाय जायगायावनो फैथारबाय बिसोरो उफाय गैया माथो खालामनो हौवाफ्राबो सोलाबजोबा नालाय लावग'आ मालाय बबे खामानिखौ मावथ्र' जायो मा नै गोदौबायानो बनजार बायदि हुम हुम हुंखाबाय नै मादैमोनहा ओंखाम उखैनायजों जाबजों नै टाइमाबो अभार जाबाय गोदौबाय ग्लाब ग्लाब मोनोसैयानो मोनबाथाय हौवाफोरनो होग्रोनोसै गथ'फ्राबो स्कुलनिफ्राय फैगासिनो दंदां गजोबनोसै दिनैथ' 11:30 माबायावनो गजोबो सेटारडेआव आं जानाय मानायनि भिडिअखौ नोंसोरनो देखायहरबाय थाला दे सनाफोर बेनोसै मादैनि भिडिअआ आयु फैबाय मामिमोनहा माबायदि प्रग्राम गाबोखो माजों मोसाया मा दहाय मोसासोखादोंना नायाखै रेसमा क्लासा मोनबेसे जाया ओमफ्राय मोनसेल' नोंहा मोनसे नोंसिनि क्लासनिया साबेसे मोसाया मा हा साब्रै ओमफ्राय नोंना मोजां जादोंना जायाखै हरगोन ना हरा माबाया बे मोनहा दे गानस्लायहैदो मेंबायना रेसमा नायदों इउगिथाना मोजां जादोंना जायाखै प्राइज मोनगोन ना मोनासै